बाक्सा जिल्लानि खालपा बाजारनि साखाथियाव थानाय सौरागुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव जानो गोनां बिपिएफनि जयनिंनि हाबाफारियाव फैगौ 10 सेप्तेम्बराव बाहागो लाफैगोन गाहाय आलासि महरै बिपिएफनि बारग' चिफ एबा बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बिथांजों लोगोसे गोबां बिपिएफ दोलोनि नेता बिबानगिरि मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लाफैगोनखौ फोरमायदों। दिनै मथंगुरि सालबारि जिथु ब्लक कमिटि प्राइमारि जेनेरेल सेक्रेटारि जेसेबां दं बेयाव जिरायदोंमोन। जोंहा फैगौ 10 तारिखआव सेप्तेम्बरनि 10 तारिखआव बा 10 खालाराव मोनसे जयनिं सेरेमनि दङ। बेयाव खमसे खम माने 1500 बिजेपि बिपिएफ बिजेपि इउपिपिएल अन्यान्य दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोयाव जयनिं जागोन। दा बेनि थाखाय जों दिनै बेयाव माबादि प्रग्रामखौ सालायनांगौ मानांगौ सिस्टेमेटिकनि बेखौ रायज्लायजोबनाय जाबाय जों। बेयाव सालबारि ब्लक मथंगुरि ब्लक बे सालबारि जिल्लानि आन्दाराव मोननै ब्लक दङ। बे मोननै ब्लकनि जोंनि बिपिएफ दोलोनि गाहाय आफादगिरि जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथां फैगोन। माखासे एक्स मिनिस्टार एक्स एमसिएलए एमएलए बिथांमोना फैजोबगोन। गासैबो दलीयनि जेसेबां लिडारफोर दङ फैजोबगोन। दिनैनि बे जथुम्मा मेलखौ आफादगिरि महरै गबर्धना प्राइमारि बिपिएफनि आफादगिरि रनजित कुमार बर'नि मासि सामलायनायाव खुंफुंनाय जायो। बे मेलाव बाहागो लादोंमोन जिल्ला इनचार्ज प्रेसिडेन्ट कनिन्द्र ब्रह्म, बिपिएफ कोअर्डिनेशन मेम्बार हैदार आली, बुनमाजा प्राइमारि बिपिएफनि आफादगिरि आफ्ताब हुसैन, सालबारि जिल्ला कमिटिनि गाहाय नेहाथारि बिबेकानन्द सरकार, मथनगुरि ब्लक कमिटि बिपिएफनि आफादगिरि अमर सिंह बसुमतारी, सालबारि जिल्ला कमिटिनि लेङाइ नेहाथारि नुर नबी मुल्ला, मथंगुरि ब्लक लाइमोन बिपिएफनि गाहाय नेहाथारि दिलीप कुमार राय लोगोसे गोबां मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै जिल्ला इनचार्ज प्रेसिडेन्ट कनिन्द्र ब्रह्मआ खौरांनि गेजेरजों माखासे इउपिपिएल दोलोनि सायाव बेप्रुसार बिबुंथि होयो। खालपानि बाजारनि साखाथियाव थानाय सौरागुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव जयनिं हाबाफारियाव बिजेपि इउपिपिएल आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै 1500 फैनानै जयनिं जाफैगोनखौ फोरमायदों। प्राइमारिनि जोंनि दलीय सापर्टार जिखिनि बा दलीय मानसियाथ' फैखागोन। जयनिंआनो मिनिमाम 1500 बा 1500 जयनिं जागोन आरो अन्यान्य दोलोनिफ्राय। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैगोन बारग' चिफ एबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि। इउपिपिएल दोलोनि बिसायख'थि समाव रायजो राजाफोरखौ माबोरैहाय थगाय थसि खालामनानै भट लानो हागोन आरो सरकारखौ बोरैहाय खुंनो हागोन बेखौल' सानो। बेथ' इलेक्सननिसो खोथा। बिसोरो इलेक्सनाव माबोरै रायजोखौ थगाय थसि भट लानांगौ, भट लानानै गावसोरो दलीय हिसाबै माने खुंथाय खुंनो हायो बिटिसिखौ बेनिल'सो। बिसोराथ' सरकारनो होनो हानाय केपासिटि गैया, होखानाय मोनसे पलिसिबो गैया। 75,000 सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा होनांगौब्ला बेसेबां रोजा सेल्फ हेल्प ग्रुप दं? आरो 75,000 करि जुदि मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव जुदि फैसा होनांगौब्ला जे बेसेबां सेल्फ हेल्प ग्रुप दं, बेसेबां रोजा सेल्फ हेल्प ग्रुप दं बिटिसिआव, बिसोर जेसेबां बिटिसि डेभेलपमेन्टनि थाखाय बेसेबां क्रर मोनो बोसोराव, बे थाखायाथ' सेल्फ हेल्प ग्रुपआव होनायाव थांजोबगोन। लामाखौ बबेथिं मावनो होनो माखासे डिपार्टमेन्ट खामानि दं, बबेखौ मावनो होनो? बिसोर मात्र थगायनोसो रोंगौ, थगायनानै भट बोरैहाय लानो हागोन? लामाखौ बबेथिं मावनो बिसोरो माखासे डिपार्टमेन्टनि खामानि दं, बबेथिं मावनो बिसोरो। बेथ' थगायनायल'सो, थगायनानै भटखौ लानांगौ बेखौल'सो बुंदों बिसोरो। बुंदोंमोन वान भट वान जब। साख्रिनि खोथाया मिसा, साधारन रायजो राजाफोरखौ थगायदों। बेफोर जाबाय मात्र भट नांगौ, वान भट वान जब। एकदम अखात मिसा खोथा बेयो। मानसिखौ बिभ्रान्ति खालामनानै थगाय दसे साधारन रायजो राजा गामि ओनसोलनि रायजो राजा बारा बुजियाबो मिथिस'आबो। दा वान भट वान जब साखरि होनायनि खोथाया। 17 बोसोराव बिपिएफ दोलोआ मा साख्रि होनो नाजायाखै नामा? इउपिपिएल दोलोनाव सोंथि खालामदों जिल्लानि इनचार्ज प्रेसिडेन्ट कनिन्द्र ब्रह्मआ। जेराव सिएसबि दंमोन, बिपिएफ दोलोआ साख्रि गोबां थिसननो हादोंमोन।
दाथ' इउपिपिएल दोलोआ CSBबो गैबावला जाम्बाफोरा बे बाथ्राखौ बुंदों खनीन्द्र ब्रह्मआ। गावसोरखौनो गोरों होननानै बाराद्राय देखायनानै लानायावनो CSBखौ सिफायनानै लाबाय बिसोरो। फरेस्टनि माखासे साख्रिनि थाखाय बरबरियाव इन्टारभिउ लाबाय नाथाय सासेबो नुनो मोननाय जायाखै। दा 17टा बोसोराव बिपिएफ दोलोआ साख्रि होनो नाजायाखै जेराव CSB बर्ड दङमोन गोदो CSB बर्डनि सिस्टेमाव सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड बेनि मैथोमजों जेरै हायो बिदि साख्रि होदोंमोन। दा बिसोराथ' CSB बर्डबो गैबावा जाम्बाफ्रा बांद्राय सियाना गावसोरखौ देखायना लायो। CSB बर्डखौ सिफायनानै लाबाय बिसोरो बहा साख्रि होनो माजों साख्रि होनो। दिनै फरेस्टनि साख्रि माखासे फरेस्टनि साख्रि इन्टारभिउ लाबाय बरबरियाव सोर साबैसे होनो हाखो माथो नुवाखै जों बेफोरखौलाय। PMJYनि गासै न'नि ID सार्भे खालामनाया BPF दोलोनि खुंथायनि समावनो BPF दोलोनि चेयारमेन मेम्बारफोरा नखर नखर गिदिंनानै जिअ टेग खालामनानै दिनै मोनसे ID नाम्बार मोनदों। जाय फैसा होयो बे न' मोनगोन। जायफोरनि न'नि सेलेक्सनबो जाबाय दिनैनि दिनाव बिसोर मा खालामदों आदा फैसा होदों फैसा होआब्लाथाय UPPL खालामनांगोन। BPF दोलोनि मिटिं जाब्ला मिटिङाव थांनो मोननाय नङा नङाब्ला नोंसोरनि न'आ दानजागोन। BPF दोलोनि मिटिङाव थांब्ला बे बाथ्राखौ बुंदों जिल्ला इनचार्ज प्रेसिडेन्ट खनीन्द्र ब्रह्मआ। बे PMJYनि न'आ गासै न'नि ID नाम्बार सार्भे खालामनायानो जाबाय जोंनि BPF दोलोनि खुंथाय समायाव। BPF दोलोनि चेयारमेन मेम्बार BPF दोलोनि वार्कारफोरा नखर नखर गिदिंनानै जिअ टेग खालामनानै दिनै मोनसे ID नाम्बार मोनदों। बे हिसाबै बेखौ बिसोरो दा सोरखारि जिहेतु सेन्ट्रेलनि फान्ड बे हिसाबै फैसाफोरा फैनाया बिसोरना मा जादों न' होनायनि नामाव फैसा जानांगौ। जाय फैसा होयो बे न' मोनगोन आरो जायबाफ्रा न' सेलेक्सनबो जाबाय जानानै दा दिनैनि दिनाव बिसोर मा खालामदों आधा फैसा होदों। आधा फैसा होआब्लाथाय माने आधा फैसाखौ मोननांगौबा UPPL खालामनांगोन। UPPL मिटिङाव फैनांगोन। BPF दोलोनि मिटिं जायोब्लाथाय BPF दोलोनि मिटिङाव थांनो मोना नङाबा नोंसोर न'आव दानजागोन। BPF दोलोनि मिटिङाव नोंसोर थाङोबा सिख रायजोफोराबो बुजिनो बाखि गैला। दिनैनि दिनाव UPPL दोलोबो थानाय नंला। साननैसोनि उनाव UPPLनि मुंखौ खोनानो मोननाय नंला। UPPL दोलोनि आफादगिरि CM प्रमद बर'नि मुंखौबो खोनानो मोननाय नंला। दिनैनि दिनाव UPPL होननाय दोलो थानाय नङा। साननैसोनि उनाव UPPL दोलोनि नामखौनो खोनानाय नङा। UPPL दोलोनि आफादगिरि दिनैनि CM प्रमद बर'नि नामखौबो खोनानो मोननाय नंला साननैसोनि उनाव। गावनो बेदर गेसाव जायो। राकेश ब्रह्मनि माबेबा मोनसे थारा जनानै दं होननानै सन्देह दं होननानै फोरमायदों जिल्ला इनचार्ज प्रेसिडेन्ट खनीन्द्र ब्रह्मआ। बे गावनो बेदर गोसोम जाग्राखा। आंहाथ' सन्देह दं बबेबा मोनसे थारा जनाय खोमा बेना। माने जोंनि बाथ्राया आलादा जोंबो बेनि बाथ्राखौ बुंनो बायो मोजां मोना जोंबो। बै सादारन रायजो राजाफ्रा जोंनि सिगाङावबो बुङो माखासे बाथ्रा बेना थार जनायसोलै मानसिया थार जनायखायनो बिदि बुंनो होनो। माखासे सम दिनै इन्टारिम गभर्नमेन्ट 2 बोसोर 15 बोसोर इलेक्टेड गभर्नमेन्ट जानानै फैदों BPF दोला। BPF दोलोनि सोरबा MCLA खौ बिदि गाज्रि बाथ्रा बखिनाय खोनादोंमोन मालाबा मिडिया टिभियाव। रायजो राजाया गाव गावनो मिथिगौ मालाबा बिदि माखासे बिदि गाज्रि राव बुंदोंमोन नामा। दिनै UPPLनि माखासे MCLA फोरनि बाथ्राखौ खोनासंजायानो ओरैबादि नेहाथ बाथ्रा बुङो बिथांमोना। आरो दिनै आं मोनसे नुदों बाइकआव मा होनो प्रमद बर' बिथाङा BPF दोलोनि हाइकमान्ड हाग्रामा मावलिन सारा हिस्टरिक जेबो मावाखै होननानै बुंदों। बे हिस्टरिक जेबो मावाखैब्ला दिनै BTAD बोरै सृष्टि जाखो। दिनै प्रमद बर' बिथाङा जुनथु BTC अफिसाव जिरायनानै सेक्रेटारियेटआव जिरायनानै अफिस खुंगासिनो दङ हा बे हिस्टरिक नंगौना नङा। प्रमद बर' बिथाङा बुंदों मा बेफोर एग्रिमेन्टआवनो फैखाजोबनाय। नों मा एग्रिमेन्ट खालामखो BTR खालामनानै नंगौ BLTनि एग्रिमेन्टआव हाग्रामा मलिसारिनि दैदेननायाव जे दिनै एग्रिमेन्टनि थ्रुयै दिनै BTCनि सेक्रेटारियेट मोनसे जादों। बे हिस्टरिक नंगौना नङा। दिनै इउनिभार्सिटि जादों बे हिस्टरिक नंगौना नङा। दिनै CIT जादों जोंनि बे नामनि आसामाव बे हिस्टरिक नंगौना नङा। मेडिकेल कलेज दिनै बाहायदों हिस्टरिक नंगौना नङा। दिनै दिल्ली बायदियाव बड'लेण्ड गेस्ट हाउस बर' होननाय बुस्थुआनो सोदोबानो माने बेसे उसिफावदों बेहाय। दिल्ली बायदियाव दिनै बड'लेण्ड गेस्ट हाउस केलकाता बायदियाव सिलिगुरि बायदियाव बड'लेण्ड गेस्ट हाउस प्रमद बर' बिथाङा मोनबेसे बड'लेण्ड हाउस गायसनखो बबेयाव बर' नामखौ एस्टाब्लिश खालामखो बबे स्टेटआव एस्टाब्लिश खालामखो बिथाङा दिनै बे
खुगाजों खुगा बाथ्रा बुंबानो जाया प्रमद बर'आ हिस्ट्रिक मावदों प्रमद बर'आ हिस्ट्रिक मावदों माखौ हिस्ट्रिक मावदों दिनै CSB बर्डखौ सेफायबाय दिनै BTC नि 16टा डिपार्टमेन्ट मोजां डिपार्टमेन्टखौ दिनै DC नि आखायाव हरबाय बे हिस्ट्रिकबो बेनाबो मोनसे गेदेर हिस्ट्रिक बेबो लिरनाय थागोन दिनै BTC सरकारा प्रमद बर'नि सरकारा दिनैयो मा होनो DC खौ एपइन्टमेन्ट होनो हायो नामा बिथाङा ट्रेन्सफार खालामनो गोनांबाबो सासे DC खौ बेयो एप्लिकेसन होनांगोन बा स्टेट गभर्नमेन्टआवसो बिनांगोन आमुक DC खौ नाङा जोंनो आमुक DC खौ नांगौ दा DC नो माबोरै पावारखौ होनो नोखो दिनै MCLA नि पावारखौ EM नि पावारखौ DC नि आखायाव होदों हा दा अब्ला जुदि BTC आ जुदि DC नि साख्रि होनो हायाब्ला एपइन्टमेन्ट होनो हायाब्ला DC नो मानो पावारखौ गथायनो हाखो DC नो पावारखौ गथायना होनाय लोगो लोगो डिपार्टमेन्ट गथायना होनाय लोगो लोगो मायाव थांखो स्टेट गभर्नमेन्ट जितु स्टेट गभर्नमेन्टनि निर्देशनायाव सोलियो सासे DC आ डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोदों डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस